गाहाम हामलायनायखौ हरग्रोबाय। दिनै 29 डिसेम्बर 2015 मायथाइयाव जोंनिनो बड'सानि गायसनगिरि बिगोमा आरो बड'सानिनो गाहाय सुजुगिरि बिथाङा दिनैनि सानावनो बे संसारखौ अराय समनि थाखाय नागारनानै थांदोंमोन। दा बिथांखौ गोसोखांनानैनो जोङो बोसोरफ्रोमबो बिथांनि थैनाय सानखौ रुंसारि जानाय सानखौ जोङो फालिबाय थाबोदों। आरो दिनै बिथांनि नाजानायावनो बर' खौरां बिजोङाव मोनसे गेरेमसा जानानै फैदों। बयजोंबो सिनायथि जादों जोंनि बड'सा न'खरा। दा बिथांनि आदर्श साननाय हनायफोरखौ फोथांनानै लाखिबाय थानो थाखाय जोङो बिथांखौ गोसोखांबाय थानाय जादों। आरो उननि समफोराव दानि जायखि सरकार गोदान बिसोरनिफ्राय माबा मोनसे जोङो माबा खालामनो हायो नामा, बिथांनि गोसोखांथिनि मुङाव माबा मोनसे एवार्ड होनायनि बेबस्था, दा बेखौ जोङो जोंनिफ्रायनो एसे सुनानै होनांगोन बा बुंना होनांगोन सरकार गोदाना। दा जेखियानो जादोंना दा बिथां रुंसारि सिल' सान, दा बिथांनि जिउमाया आलो गोजोनै जाहाथे थाहैनो मोनो बेनि थाखाय 1 मिनिट आं कन्डलेन्स खालामनो बेखौनो खावलायो। बड'सा सानसेयारि जाजेननायनिफ्रायनो मेनेजार महरै कर्म खालामबोनाय गाइखेर आमार बिके बर्मन डांगरिया दा पुष्पान्जलि अर्पण Thank you.